बरायबाय दिनै आङो ब्रुस लीनि सोमोन्दै फंनैसो बुंगोन। जानो हागौ नोंथांमोना ब्रुस लीखौ सिनायो, बिथांनि मुंखौ खोनाबाय आरो बिथांनि माखासे सावथुन दासिमबो दङ। खोब मोजां मोजां सावथुन बिथाङा बानायदोंमोन आरो बे सावथुनफ्राव नोंथांमोना जानो हागौ ब्रुस लीखौ नुबाय। ब्रुस लीया सासे हंकंआव जोनोम जानाय बे एक्टरल' नङा, बिथाङा फिल्मबो बानायोमोन, डाइरेक्टरमोन। बिनिफ्राय बिथाङा केरेट बेखौ माबोरै गेलेनांगौ, माबोरै खालामोबा मोजां बेखौबो फोरोङोमोन। बेनिफ्राय बिथाङा सासे मार्शेल आर्ट्स एक्टर। बिथांनि माखासे फिल्मफ्रा खोब बुलायनाय बा बारनाय जोनाय बेफोरजों लोब्बा गोनां बिथांनि फिल्मफोर। जों मिथिगौ बिथाङा खोब खम बैसोआवनो बा 32 बोसोर बैसोआवनो बिथाङा हरखाब मोनसे बेरामजों गाग्लोबजानानै थैनो गोनां जादोंमोन। बिथाङा 27 नभेम्बर 1940 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बिनिफ्राय 20 जुलाइ 1973 मायथाइयाव बियो रुंसारि जादोंमोन। बिथाङा उन्दै समनिफ्रायनो फिल्म बानायनायाव गोसो होबोदोंमोन। उन्दै एक्टर हिसाबै बिथाङा माखासे फिल्माव बियो बाहागो लादोंमोन। उनथाराव सेंग्रा समाव बिथाङा माखासे मुंदांखा मार्शेल आर्ट्स फिल्मखौ बिथाङा बानायलांदों। बिनि मादाव जों मोनो बिथांनि माखासे मुंदांखा फिल्मफोरा जाबाय फिस्ट अफ फिउरि, बेखौ बिथाङा बानायदोंमोन। बिग बस दङ, वे अफ द ड्रागन दङ, एन्टार द ड्रागन आरो द गेम अफ डेथ। बेफोरो खोब बिथांनि मख'जाथाव मार्शेल आर्ट्स फिल्म। बिनि फिल्माव जों नुयो बिथाङा खोब गावखौ गोहोगोरा बा खमलायनो गोरों दिन्थिनायखौ जों नुनो मोनो। थारैनो गमामा बियो नंगौ, बिथाङा मोगथाङाव जोबोद स्ट्रंमोन बा जोबोद साहसि गोहोगोरा बिथाङा सुबुंमोन। बिथाङा गावनि फिल्मफ्राव लान्थिया खुनानै गावनि मोदोमखौ फोरानाय बा लबार बायदि गोख्रों रेजें दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनो। बिथांनि बाय'ग्राफि लिरग्राफोर बा जिउखौरां लिरगिरिफोर, बेनिफ्राय बिथांनि सोमोन्दै माखासे फरायसंग्रा बा स्टाडि खालामग्रा सुबुंफोरा दिनै बिजाबफोराव लिरदों बा दिनै भिडिअफ्राव इउटुबफ्राव होनायखौ जोङो नुनो मोनो। बिथाङालायनो 1 सेकेन्डआव 6 बार बिथाङा साइड किक जोनो हायोमोन। बेनिफ्राय 1 सेकेन्डआवनो बिथाङा 7 बार सौनो हायोमोन होननानैबो सोरबा लिरदों। बिथाङा सासे फिलसफारमोन। बियो मार्शेल आर्ट्सखौ माबोरै गेलेनांगौ आरो गेलेयोबा जोंहा देहा आरो गोसोनि माबायदि मुलाम्फा जायो आरो बेखौ मार्शेल आर्ट्सखौ मानो गोनां, बिथाङा बेखौ सानदोंमोन आरो साननानै बिथाङा बै समाव फोरोंदोंमोन। बेबायदिनो दिनै बिथांनि फोरोंनाया दिनै 21 जौथायाव दिनै खोब जौगाफैनाय बा गोसारनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। बिथाङा गुबैयै 20 जौथाइनिनो सुबुंमोन आरो 20 जौथायाव बिथाङा सासे बयनिबो थाखाय गोनांथार बा इम्परटेन्ट बिथाङा पार्सनमोन, सुबुंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा सासे गोहोम खोख्लैनो हानाय, बयनिबो जिउआव गोहोम खोख्लैनो हानाय बिथाङा सासे एक्टरमोन। बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथिबो होलांदोंमोन गावनि फिल्मनि गेजेरजों आरो माखासे स्टेजफ्राव बा जथुमफ्राव बिथाङा मोजां बिबुंथिबो होलांदोंमोन। दिनै आं बिथांनि फंथामसो बाथ्रा बुंगोन बा कोट्स बुंगोन आङो। गिबियावनो आं बुंगोन, बिथाङा बुंदोंमोन, नों जेसेबां सानो एसेबांखौनो जानो हायो। नों जेसेबां सानो एसेबांखौनो जानो हायो। थारैनो बे बाथ्राया गोथौ ओंथि गोनां आरो बियो सैथोबो। नों जेसेबां सानो एसेबांखौनो जानो हायो। थारैनो बे बाथ्राया सैथो। जों जा सानो, जों जा जानो लुबैयो, जों जायखौ हास्थायो जों बेखौ जानो हायो। जेरै जों मोननो हायो एपिजे आब्दुल कालाम। एपिजे आब्दुल कालामा बिथाङा उन्दै समनिफ्रायनो गेदेर थांखि दंमोन। बे गेदेर थांखि थानायखायनो बिथाङा सासे गेदेर इन्जिनियार जानो हादोंमोन
सासे एस्ट्र'नट बा अख्रांमा पण्डित बिथाङा जानो हादोंमोन। दिनै बिथाङा बेबायदि थांखि थानाय साननो हानायखायनो बिथाङा सासे मुलुगनाङैनो मिथिजानाय दिनै मुलुगनि मिलियन सुबुंफोरजों बिथाङा दिनै सिनायजानाय जानो हादों। बिथाङा अख्राङाव थांनो हानाय दिनै मिसाइल मेन जानो हानाय आरो मोनसे समाव बिथाङा भारतनि हादरगिरिबो जानो हादोंमोन। बेबायदिनो जोङो माखासे गिदिर सुबुंफोरनि जोङो मुंखौ बुंनो हायो। जेरै दङ लिय'नार्द' दा भिन्सि, बिसोर बिथांमोना सावगारि आखिदोंमोन। बियो मनालिसानि सावगारि बोदों आरो बे मनालिसानि सावगारि बोनानै दिनै बिथाङा खोब मुंदांखा। बेनिफ्राय कल्पना चावलामोना अख्राङाव थांनायनि अखाफोराव आगान हैनायनि बिथांमोना थांखि दंमोन आरो बिथांमोना साननानैनो जानो हादोंमोन। बेनिफ्राय बिथाङा बुंदों गियाना नोंनो गोहो होयो, नाथाय आखल आखुआ सनमान। बे बाथ्राया सैथो। जों जेसेबां गियानि जाया, जोङो जेसेबां गोरों गुनि बा आखा फाखा जाया, जोङो खालि गोहोल'सो मोनो। नाथाय जोङो सोरजोंबा मान होजानाय, सनमान होजानाय जायाबो जानो हागौ। गियाना जोंखौ माखासे खामानिखौ रोंखा राखा जानो हायो, गोबां बाथ्राखौ मिथिहोनो हायो। नाथाय जुदि जोंनि आखला गाज्रिब्ला, जोंनि मावनायफ्रा गाज्रिब्ला, जोङो गुबुननिफ्राय जोङो मान मोनाबो जानो हागौ, जोङो रेसपेक्ट एबा सनमानखौ जोङो मोनाबो जानो हागौ। बेखायनो जोंहा आखल आखुआ मोजां जानांगोन। जोङो गुबुनखौ अननाय, गुबुनखौ मान होनाय जोंहा थानांगोन। अब्लासो जोङो मा गुबुननिफ्राय जोङो सनमानखौ मोनगोन। बेखायनो जोंनि आखल आखुआबो खोब गोनां, बेनिफ्राय गियानाबो गोनां। बेनिफ्राय बुसलिया आरोबाव फंसे बाथ्रा बुंदोंमोन, बाहायजानायखौ आजाव, बाहायजायैखौ नागार। थारैनो बे बाथ्राया साननो गोनां। बाहायजानायखौ जोङो आजावनांगोन। बबेबा बेसादा मोजां जायोब्ला, बबेबा खामानिया मोजां जायोब्ला जों बेखौ आजावनांगोन। नाथाय जुदि खामानिया गाज्रिब्ला एबा मुवा बेसादा गाज्रिब्ला जोङो बेखौ नागारनांगोन। मानोना बाहायजायि बे गाज्रिया जोंनि थाखाय खैफोद गोनां। बे जोंखौ हाखरावबो खोख्लैनो हागौ, खैफोदाव खोख्लैनो हागौ, आरो बेनि थाखायनो जोंनि जोबस्रांनायाबो जानो हागौ। बेखायनो बुसलिया बुंदों बाहायजानायखौ आजाव, बाहायजायैखौ नागार। बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों जाया नोंनि थाखाय गुबैयै जुनिया बेखौ आजाव। बे बाथ्राजों बेखौनो बुंदों, जायहा जोंनि थाखाय गोनां बा जायहा जोंनि थाखाय गाहाम, बेखौ बिथाङा आजावनो थिनदों। लोगोफोर, जोंहा बुसलिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ। बुसलिनि जिउ खौरांखौ जों फरायनांगोन। बिथांनि माखासे मोजां सावथुन जोङो बेखौ नायनाया खोब गोनां। बिनिफ्राय बिथांनि माखासे बिबुंथि, माखासे बोसोन, बेफोरखौ जोङो फालिनो हायोब्ला जोंनि थाखाय मोजां आरो फालिनायाबो गोनां।